हाय फ्रेन्ड्स गिबियावनो ब्रह्मजबिन चेनेल गासिखौबो बरायनाय जाबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान साख्रिनि खौरां लानानै फैबाय बेनो जाहैबाय अफिस अफ दा डाइरेक्टर बेयाव दोंनै अफिस अफ दा डाइरेक्टर एजुकेशन बिटिसि क'क्राझारनिफ्राय 13 फेब्रुवारियावनो बेनि जि मोनसे एडभार्टाइजमेन्ट फोसावनाय जादोंमोन आरो बे एडभार्टाइजमेन्टआ जाहैबाय पोस्ट ग्रेजुएट टिचारनि एडभार्टाइजमेन्ट लोगोफोर अके पोस्ट ग्रेजुएट टिचार टटेलै 141 तामानो पोस्ट ग्रेजुएट टिचारनि रिक्रुटमेन्ट फोसावदो लोगोफोर माखासे बिटिसिआव थानाय माखासे प्रभिन्सियेलाइज सेकेन्डारि स्कुलनि थाखाय लोगोफोर अके आरो दा बेयाव डिस्ट्रिक्ट वाइज बेनि पस्टफोरखौ डिस्ट्रिबिउसन खालामखादो आं बे भिडिअ बे बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां भेकेन्सि दङ बेखौ खोन्थानाय नङा लोगोफोर जास्ट एडभार्टाइजमेन्टआव मा रिक्वायरमेन्ट दङ बेखौल' खोन्थागोन आं लोगोफोर आरो बे जाहैबाय मोनसे एडभार्टाइजमेन्टआ जाहैबाय टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट होनना बुंदों लोगोफोर अके टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट नोंथांमोना सिगां मोनथिखाबाय जानांगौ जे सिगांग्रो मामोन सिगांनि बोसोरफ्राव मा जादोंमोन जोंना मानो जुदि पोस्ट ग्रेजुएट टिचाराव एप्लाइ खालामनांगौबा नोंथाङा गिबियावनो मा खालामग्रोनांगौमोन टेटआव पास जाग्रोनांगौमोन नाथाय बेबायदि नङा एबारनिया टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट होनना बुंदों लोगोफोर खेबसेनो मोनसे कमन एग्जाम जागोन आरो बे कमन एग्जामाव जाय क्वालिफाइड जानो हागोन पस्टनि एगेन्स्टआव बिथांमोना मानो जबखौ मोननो हागोन लोगोफोर अके टटेल 141 ता भेकेन्सि दङ दा बे 141 ता भेकेन्सियाव जायफोरा सिलेक्ट जागोन बिथांमोना मा मोननो हागोन नायाव दोङो नै सेलारिया जोबोर मोजां 22,000निफ्राय जागायगोन लोगोफोर बेनि उनाव 97,000सिम जागोन आरो ग्रेड पे मोननो हागोन 11,800 ग्रेड पे अबा बेसे जागोन 30 मथा-मथि 40,000नि खाथियाव आरोना हाउस रेन्ट बेबायदिनो मेडिकेल एलाउन्स न' बेफोरबायदि गुबुन गुबुन हमफानानै टटेल स्टार्टिं सेलारिया जागोन 40,000नि खाथियाव जागोन लोगोफोर अके दा बे पस्टआथ' मोनखाबाय टटेल 141 ता भेकेन्सि दङ जोंना नङा होमबा टटेल 141 ता जि भेकेन्सि दङ दा बे भेकेन्सिफोरखौ नेयाव दिनै डिस्ट्रिक्ट वाइज साबजेक्ट वाइज मिडियाम वाइज केटेगरि वाइजआव पस्टफोरखौ मा खालामनाय जादों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों होनना बुंनो लोगोफोर अके नोंथांमोना जुदि बेयाव एप्लाइ खालामोबा टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टआव एप्लाइ खालामोबा नोंथांमोना गावबा गाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामखानांगोन आरोना अके बेयाव सिलेक्ट खालामखानांगोन सोर बबे डिस्ट्रिक्टआव एप्लाइ खालामनो बाक्सा क'क्राझार चिरां उदालगुरि तामुलपुर थागोन जोंना बे मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेराव नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव एप्लाइ खालामनो बेखौ सिलेक्सन खालामखानांगोन अके दा बेनि जि एप्लाइ खालामनायनि लिंकखौ मोननो हागोन नै education.bodoland.gov.in बेयाव मोननो हागोन लोगोफोर बेयाव थाङोबानो आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखादो लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय नायहैबानो जाबाय लोगोफोर अके दा बेखौबो एडभार्टाइजमेन्टखौबो PDF डाउनलड खालामना नायनो हागोन नोंथांमोना अके नैयाव दंखायो बे माने डाइरेक्टर अफ एजुकेशन बिटिसि क'क्राझार सार्भ राइट टु केन्सेल अर रिक्रुटमेन्ट स्टेट उइदाउट एसाइनिं एनि रिजन अके जियानो जा मेयाव दंखायो जोंना माखासे कन्डिसनफोर लाखिनाय जादों बेवहाय एप्लाइ खालामनायनि थाखाय माखासे कन्डिसनफोर दङ बे कन्डिसनफोरखौ नायगोन जोङो फार्स्ट कन्डिसना जाहैबाय नोंथाङा मानो पोस्ट ग्रेजुएट खालामनांगोन उइथ 50% मार्क्स अके 50% मार्क नोंथाङा लाखिनो हानांगोन पोस्ट ग्रेजुएटआव अर्थात मास्टार्स डिग्री खालामनायाव 50% मोनथारनांगोन आरोना मास्ट बि 50% मोनथारनांगोन लोगोसे मा थानांगोन बिएडनि डिप्ल'मा थानांगोन होननानै बुंदों अके बिएड थानांगोन 50% मोननांगोन नोंथाङा मास्टार डिग्री खालामनाय समाव अके नेक्स्ट क्राइटेरिया दङ नेक्स्ट कन्डिशना दङ 2 नाम्बाराव अके द केन्डिडेट शेल हेभ टु रिड द सेम साबजेक्ट अके सेम साबजेक्ट इज वान अफ द साबजेक्ट इन डिग्री लेभेल अके नोंथाङा डिग्री लेभेलाव जायखौ मेजर लादोंमोन न अनार्सनि थाखाय सायख'दोंमोन बे साबजेक्टआवनो मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन अब्लानिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों नाथाय जोंना आइडलाव मा जादोंमोन गेजेराव दा अबेसे गोबां केन्डिडेटफोरा मा खालामो जोंना आइडलाव गावबागाव साबजेक्टखौनो लाखायो आरोना डिग्रियाव जाय साबजेक्टखौ लादोंमोन बे साबजेक्टखौनो लानानै मास्टार डिग्री खालामो आरोना नाथाय खायसे साबजेक्टफोरा मा गैयामोन जोंनिया डिग्री लेभेलाव थानाय साबजेक्टफोरा आइडलाव बा के बेबायदि डिस्टेन्स अपेन लार्निंआव गैयामोन थारमाने बेनिखायनो गोबां केन्डिडेटफोरा मा खालामोमोन गुबुन साबजेक्ट लानानै मास्टार डिग्री खालामनाय दङ न बेबायदिबा जानाय नङा होननानै बुंदों लोगोफोर अके नोंथाङा डिग्रियाव जायखौ अनार्स लादों बा मेजर हिसाबै सायख'दो बे साबजेक्टआवनो मास्टार्स खालामनाय जानांगोन पिजि खालामनाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों नेक्स्ट क्राइटेरिया दङ 3 नाम्बार क्राइटेरियायाव दङ 3 नाम्बारनि एआव दङ जुदि नोंथाङा मिडियाम वाइज अर्थात एसामिस मिडियामाव जुदि एप्लाइ खालामनोबा नोंथाङा मेट्रिक लेभेलाव अर्थात SSLC लेभेलसिम मानो
एसामिस मिडियामाव फरायनाय जानांगोन नङाबा जायखिजाया साबजेक्ट गांसे एसामिसनि डिप्ल'मा खालामनाय जानांगोन अब्लानिया बेयाव एसामिस मिडियामाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदो। नेक्स्टआव दङ 2 नाम्बार पइन्टआव बेंगलि मिडियामनि थाखायबो एखे बेंगलि मिडियामावनो नोंथाङा मेट्रिक पास खालामनाय जानांगोन नङाबा गांसे साबजेक्ट मानो डिप्ल'मा लानाय जानांगोन गांसे साबजेक्ट थाबाबो जागोन होननानै बुंदो आरोना अके गांसे साबजेक्ट थारमाने मेट्रिक लेभेलालागै थाहैनायबाबो जागोन होननानै बुंदो गांसे साबजेक्ट लानानै फरायनायबाबो जागोन ना। दा 3rd नाम्बार पइन्टआव दङ हिन्दी मिडियामनि थाखाय बे एखे मेट्रिक लेभेलालागै नोंथाङा हिन्दी मिडियामावनो मेट्रिकखौ लिरदोबाबो जागोन नङाबा गांसे साबजेक्ट जुदि HSLC लेभेलालागै दङब्ला अब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदो अके। नेक्स्ट क्राइटेरिया दङ बड' मिडियामनि थाखाय बर' मिडियामनि अर्थात बड' मिडियामनि थाखायबो नोंथाङा जुदि मेट्रिक लेभेलालागै अर्थात मेट्रिकखौ नोंथाङा बड' साबजेक्टजोंनो जुदि फरायना लिरदोबा बा बड' मिडियामनिफ्रायनो लिरदोंबाबो थिगानो दङ नङाबा गांसे साबजेक्ट मा लानाय जानांगोन गांसे साबजेक्टबाबो थारमाने मेट्रिक लेभेलाव लानाय जायोबा एप्लाइ खालामनो हागोन आरोना अके। नेक्स्टआव दङ जोंना नेक्स्ट पइन्टआव दङ जोंना नै इंलिश मिडियामनि थाखाय आरोना मेट्रिक लेभेलालागै इंलिश मिडियामजोंनो होदोबाबो थिगानो दङ नङाबा क्लास 11हालागै नोंथाङा मानो जायखिजाया इंलिश साबजेक्ट गांसे थायोबाबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदो अके बे आरोना कन्डिशना। नेक्स्टआव दङ मोनसे कन्डिशन दंबावो बे जाबाय फिजिकेल फिटनेस जानांगोन नोंथाङा मेन्टेलि एन्ड फिजिकेलि साउन्ड जानांगोन होननानै बुंदों अब्लानिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरोना। नेक्स्ट क्राइटेरिया दङ जोंना बेयाव मोनसे टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट लानाय जागोन जायनि मार्कआ टटेल 140 मार्कनि मोनसे इन्टारभिउ जागोन आरोना मोनसे टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन आरो बे टेस्टआव टटेल 140 मार्क थागोन आरो साबजेक्टआ थागोन बेवहाय पेडागजि थागोन 50 मार्कनि कुइसन फैगोन आरो आसाम एन्ड इट्स पिपल होननाय मोनसे साबजेक्ट मोनसे टपिक थागोन बेनिफ्राय 50 मार्क फैगोन इंलिसाव 30 मार्क थागोन बेनिफ्राय जेनेरेल स्टाडिस एन्ड कारेन्ट एफेयार्सआव टटेल 10 मार्क थागोन टटेल मा जागोन 140 मार्कनि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन लोगोफोर अके बे मोनसे कन्डिशन। नेक्स्टआव दङ जोंना क्राइटेरिया बी नाम्बाराव दङ जायफोरा बेयाव एप्लाइ खालामनाय समाव जुदि क्वालिफाइड जायोबा एनसिसि स्पर्ट्स फाइन आर्ट्स एन्ड कालचार एक्टिभिटियाव मार्क एक्सट्रा लाखिनाय जादों 5 मार्क मोननो हागोन एनसिसिनि जुदि C सार्टिफिकेट दङबा B सार्टिफिकेट दङबा जोंना मा मोननो हागोन 3 मार्क मोननो हागोन अके। बेनि उनाव 5 मार्क मोननो हागोन पार्टिसिपेन्ट रिकगनाइज स्पर्ट्स लेभेल नेसनेल लेभेल रिप्रेजेन्टिं आसाम सोरबा जुदि केन्डिडेटआ स्पर्ट्स लाइनाव गावखौ नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनो हादोंबा अब्ला बेनि थाखाय 5 मार्क मोननो हागोन अके। खेला गेलेग्रा जाबानो मोना नाथाय खेला गेलेनायनि गेजेरजों नोंथाङा जुदि स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामनो हादोंब्ला स्टेट लेभेलाव नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनो हादोंबा अब्ला नोंथाङा 5 मार्क मोननो हागोन 5 मार्क मोननो हागोन फाइन आर्ट्स एन्ड कालचारेल एक्टिभिटिनि थाखाय आरोना नोंथाङा जुदि नेसनेल लेभेलाव स्टेट अफिसियेलि एन्ड नेसनेल लेभेलाव जुदि स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामनो हादोंबा अब्ला बेवहाय मा मोननो हागोन 5 मार्क मोननो हागोन होननानै बुंदों नाथाय फाइन आर्ट्स लाबानो मोना नङा होमबा फाइन आर्ट्स लाबानो मोननाय नङा बा कालचार एक्टिभिटि नोंथाङा खालामोबानो मोननाय नङा बेवहाय खिन्थु बेनि गेजेरजों नोंथाङा जुदि स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामनो हादोंबा नेसनेल लेभेलाव बेनि जुदि मायबा प्रुफ दङबा बा गोल्ड बेफोरबायदि मायबा मोनसे सार्टिफिकेट थागोन ना बेबायदि श' खालामनो हायोबा नोंथाङा 5 मार्क एक्सट्रा मोननो हागोन होननानै बुंदों अके। नेक्स्टआव दङ मोनसे कन्डिशन दंबावो बे जाहैबाय जायफोरा सिगांग्रो हायार सेकेन्डारि टेटआव अर्थात पोस्ट ग्रेजुवेटनि जि टेट जादोंमोन ना बेवहाय जुदि नोंथाङा सिगां पास खालामखानानै थानाय सोरबा केन्डिडेट दङब्ला अब्ला मा मोननो हागोन बेनि थाखाय गेट वाइटेस्ट नट बिन एपइन्टेड दासिम जुदि नोंथाङा एपइन्ट जायाखैबा बेनि थाखाय 5% मार्क्स अफ द सेकार इन टेट or maximum 5 marks for the selection as postgraduate teacher okay 5 mark extra मोननाय जागोन होननानै बुंदों okay 5 mark extra होगोन आरो सिगांनि पोस्ट ग्रेजुवेटनि टेटआव जुदि नोंथाङा हायार सेकेन्डारि टेटआव जुदि क्वालिफाइड जानाय दङबा बेयाव दासिम रिक्रुइट जायाखैबा बिथांमोना 5 मार्क एक्सट्रा मोननो हागोन एबार जुदि पास जायोबा आरोना okay नेक्स्ट कन्डिशन दंबावो नेक्स्ट कन्डिशना जाहैबाय जोंना डिउरिं द एडभार्टाइजमेन्ट दा
candidates shall apply in the particular subject in the case of postgraduate teacher okay नोंथाङा जाय साबजेक्टआव पोस्ट ग्रेजुवेट खालामदोंमोन बे साबजेक्टनि एगेन्स्टआवसो नोंथाङा एप्लाइ खालामनांगोन होननानै बुंदों नोंथाङा वेबसाइटआव थांबानो बेनि टटेल माबाखौ मोननो हागोन मा मा साबजेक्ट दङ सोर बबे साबजेक्टआव एप्लाइ खालामनो बबे मिडियामाव एप्लाइ खालामनो बे गासिखौबो मोनखाजोबगोन जोंना रेजिस्टार खालामखांनायनि उनाव बे एप्लाइनि प्रसेसआव थाङोबा आरोना जेनजा नेक्स्ट कन्डिशन दङ जोंनिया देयर शेल बि वान कमन कुइसन पेपार होननानै बुंदों लोगोफोर अके दा बेयाव साबजेक्टआ बेलेग बेलेग थागोनबाबो मोनसेल' कुइसन कमन पेपार थागोन आरो बे मोनसे कुइसन पेपारखौनो गासिबो एग्जामाव लिरनांगोन आरोना आरो बेयावनो क्वालिफाइड जायोबा क्वालिफाइड होननायथ' डाइरेक्ट टारगेट मार्क गैया जोंना मथथे जाय गोजौनिफ्राय बुरजासिन मार्क लाखिनो हागोन पस्टनि एगेन्स्टआव बेखौ मोनसे मेरिट लिस्ट दिहुननाय जागोन बेयाव नोंथाङा फैनो हायोबानो सिलेक्सन जाहैबाय आरोना नेक्स्टआव जागोन नेक्स्ट पइन्टआव दङ जोंना अके नेक्स्ट पइन्टआव दङ नैयाव दङ नै 1:1 भेकेन्सि मानो सासे टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टनि गेजेरजों 1:1 रेशियो मानो सिलेक्सन खालामनाय जागोन होननानै बुंदों अर्थात मोनसे पस्टनि एगेन्स्टआव सासे केन्डिडेटखौ माने सिलेक्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों नेक्स्ट कन्डिसन दंबावो आरोबाव बे कन्डिशना जाहैबाय 1:1 थाखाबाय बेनि अनगायै बेयाव मोनसे मेरिट लिस्ट दिहुननाय जागोन आरोना मोननै मेरिट लिस्ट दिहुनगोन आरो लास्टनि मोनसे जि मेरिट लिस्ट बेनो फाइनेल मेरिट लिस्ट जागोन होननानै बुंदों लोगोफोर अके दा बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्टआव मोनसे पइन्ट दंबावो बेखौ बुंनानै थानोसै आङो दा बे सेपारेट मेरिट लिस्ट साबजेक्ट वाइज अके साबजेक्ट वाइजआव मानो हमना लाबाय बड' साबजेक्टनि थाखाय एक्सट्रा एसामिसनि थाखाय एक्सट्रा फिजिक्सनि थाखाय एक्सट्रा केमेस्ट्रिनि थाखाय एक्सट्रा ना बेफोरबायदिहाय मेरिट लिस्ट दिहुननाय जागोन होननानै बुंदों अके दा बेखिनियानो लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो बेनि इनफरमेसनखौ जायफोरा मोनाखै बिसोरनोबो जाहाथे मोननो हायो आरो जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फेसबुकआव नायदोबा फल' खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर पस्टआ जोंनिया मानो टटेल 141टा भेकेन्सि दङ टटेल 141टा भेकेन्सि अके माने पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि एबो बिटिआरआव आरोना आरो बिटिआरनि केन्डिडेटफोर माने बेवहाय फार्स्ट प्रिफारेन्स मोननो हागोन लोगोफोर अके बाहेरनिफोराबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बिथांमोना फार्स्ट प्रिफारेन्स मोननाय नङा दै बाहेरनिफोराबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बिटिसिनिफोरा फार्स्ट प्रिफारेन्स मोननो हागोन बेवहाय अके दा भिडिअ बेखिनियानो थेंक इउ फर वाचिं